दायो हासुंदो नोंथांमोना नायनो हागोन नायनो गोसोबा स' गाइस लामायानो फाग्लासो सेस साफात बारि दायो फैथ'ना गाइस नोंथांमोन आं बुङो दायो फैथ'ना आं ओंखारसै सेस जाजोबगोन सेस लामानि हालोदखौ नायनांगौ टाटा Hello logover, welcome back to the channel. Nोंथांमोनखौ बे आंनि दैमालु ब्लग चेनेलाव दिनै आरो खेबसे फिन बरायनाय जालायबाय। बे मानास हाग्रामानिफ्राय जों दा मानासाव दंफैयो आरोना गाइसमोन। थ' नै बिसोर दङ मानासनि दैमा। थ' नोंथांमोना नायनो हागोन। थ' जोङो दै देरदों होनना नायनो फैदोंमोन आरो ओमफ्राय दैया सान्दुं दुंना होबायना दिनै हरावबो हादिया ओमफ्राय दायो बिदिनो आरो देरबाय देरनायाथ' देरदो एसे ओमफ्राय बेफोराव दै गैयामोन आरो लांदांमोन ओमफ्राय दायो देरदो आरो नै नोंथांमोना नाय नै फिउटामाम जाना दं आरो ना गाइसमोन। नोंथांमोना दायो बेरायनो फैनोबा मोजां जाना दं फिउमाखौ नायना लागासिनो खाथियावनो दं नै लज नोंथांमोना थानोबा थानो हागोन फैनो हागोन दासो बानायबाय दंबावो नै जों बिजों आजों फैथारोना गाइस नै खाथियावनो दं जों दा बेलेग लकेसनाव थांसै थ' नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना नै जों दायो बेलेग लकेसनाव मोनफैबाय ओमफ्राय नै दायो साफात खादों आरो ना अखा हाबाय थाबाय साफात खानो मोनाखै खोमा बिलाइफोराथ' बरिया जाखाना थादोंमोन दायो ओमफ्राय नै एसे दै लोमजोबदोंमोन आरो ओमफ्राय एसे सेमबाय दिनै गाइस ओमफ्राय सान्दुंआ देनजार होखाबाय नायनो हागोन नोंथांमोना साफात खाजोब्बाय बर'फोर बारा गैया आरो ना सावथालफोर गोजा मोनसे लकेसनाव थांलायसै जोङो थ' नोंथांमोना नायलांबाय था लामानि माबाखौ नाय गाइसमोन अबस्थाखौ जोंना प्र राइडार दंखायो नै हायो प्र राइडार दंखायो बाइकआ सेसनिबा गाइसमोननि साफात नाय गाइसमोन लामाखौ देनजार बा एक्सिलेन्ट लामा Oh my god, beautiful. So guys, लामायानो फाग्लासो सेस साफात बारि दायो फैथ'ना गाइस नोंथांमोन आं बुङो दायो फैथ'ना आं ओंखारसै सेस जाजोबगोन सेस लामानि हालोदखौ नायनांगौ नायनै लामानि हालोदखौ लामाखौ नायना ला गाइस लामानि हालोदखौ नाय गाइस So guys, what the view? Yeah. What the view? I'm basing this one. Guys, what the view? Mana lazim ibu dakha. Bore na dong kali guys. Video shoot lade kamal dia ini. So guys, nonton mana view ko naik nangan. Sama mar naik bikin yang fotografi lane, reels tis lane bore deh guys. View ko naik nangan. Coba. लामायानो बिराद लेथ्रा जाना दङलै गाइस अखा बोथोरना ओमफ्राय हाब्रु दायो फैना गाइस नोंथांमोना एसे सान्दुं दुंनो बाव 7 दिन 8 दिनसो जायो फैनो नागिरदों आरो ना थ' दायो फैथ'वाबानो मोजां जागोन ओमफ्राय गाइस सान्दुं गोसाथार ससमा गानबाय आरो आं ना माबायदि बिराद सान्दुं थिंदि बापरे बाप हासुबाय बिथाबा सबाय दं जाखै जोंना प्र राइडारा बेसरा हाब्रु बारियाव सलायना मेंग्लिजोब्बायनो गाबथा सलायनाया स' गाइस नोंथांमोना कमेन्ट हर आरो ना माबायदि भिडिअ लाबोनांगौ बबेयाव थांनांगौ बेयावनो थांगोन खस्थ' खालामबाबो थांगोन गाइस नोंसोरनि थाखाय खस्थ' खालामनाया जेबो नङा थ' खस्थ' खालामगोन गाइस बबाव थांनांगौ नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव टाक थुक थुनानै खोन्थाहरबानो जाबाय गाइस नोंसोर कमेन्ट मोनबासो एसे गोसोखौ मोजां मोनो आरो ना आंनि चेनेलखौबो कन्टेन्ट लाबोनो मोजां मोनो ओमफ्राय बिथांनावबो चेनेल दं दिनैसो खुलिदों ओमफ्राय मानसिया माबागोन आरो ना होगोन आरो ना दा थ' गाइस आंनि माबायाव होनागोन आं लिंकआव नोंथांमोना थुनानै नायबानो जाबाय थ' बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनाबानो जाबाय थ' आं गोदानसो ओमफ्राय थ' सापर्ट खालामबानो जाबाय जों सानैखौबो जों सानैबो नङा जायखिजाया बर' इउटुबारखौ सापर्ट खालामनांगौ गावजों गाव थ' बिदिबासो जौगानो हायो नालाय बर'फोराबो थ' बिनिखायनो सापर्ट खालाम गाइसमोन थ' भिडिअखौ नायनानै मोजां मोनो लाइक साबसक्राइब कमेन्ट खालाम थ' गाइस जों मानासखौ दायो टाटा खालामसै टाटा मानास टाटा गाइस भिउआथ' बुंनो ना ओमफ्राय माबा हाबनांगौ आरो ना अखा थ' जों नै एसे थांसै
लामानि अबस्थायाबो नै गाइस भिउ डेन्जार भिउ गाइस This is Manas Park. This is Manas National Park, guys. जोंना एक्टरा माबा बानायदों फेसबुकाव भिडिअ बानायनानै रिल्स होगासिनो बेनि एक्टरा फासथासो जासिगोन गाइस जोंथ' फैखायाखै 2टासोआवसो फैखादों ओमफ्राय दायो टाइम जाबाय आरोना बिराद उन्दुनो ओंखारदों जाहैबाय गाइस थ' भिउआ बेनोमोन आरोना थ' गाइस जों दायो मानासखौ बेरायनोसै ओमफ्राय थांसै आरो मानासखौ ओंखारबोबाय ओमफ्राय जों थांफिनसै गाइस न' फारसे थ' बिदिब्ला भिडिअखौ नायना मोजां मोनो लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालाम आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान आरो चेनेल साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियावसै थ' बाय बाय गाइस I'm an icon, man, and my girl about a 10. I should fuck her in the Benz.